फोसावनाय हामलायनाय बावहरनानै बयनोबो मिथिहोनाय जायोदि बडलेण्ड इंखं टेलिभिजनआ 19 सेप्तेम्बर 2020 इं अक्ट'खालि बानजायनो लानाय बडलेण्ड डेन्स मास्टार सिजन 1 नि ट्रायल हाबाफारिखौ बडलेण्ड इंखं टेलिभिजन स्टुडिअ हलाव नायनो गोसो गुदुं नायग्रामोननि थाखाय अनलाइन बुकिं खालामनायनि राहा खालामनाय जादों। गोसो गुदुं नायग्रामोना होनांगौ खेन्दाखौ अनलाइन पेमेन्ट एबा बेंक ट्रेन्सफारनि गेजेरजों जमा होनानै गावसोरनि मुंखौ थिसनहरनो हागोन। मासि बुकिंनि जोबथा खालारा जाबाय 16 सेप्तेम्बर 2020 इं मायथाइ। अनलाइन पेमेन्ट एबा बेंक ट्रेन्सफार खालामनायनि पेमेन्ट स्लिपखौ स्क्रिनशट एबा फट' कपि खालामनानै बडलेण्ड इंखं टेलिभिजननि सामलाय जानबुं 7002245729 नि WhatsAppआव एबा इमेल bodolendinkongtv@gmail.com नि गेजेरजों दैथायहरनो हागोन। बुकिं कनफार्मेशनखौ नायग्रानि जानबुं नाम्बारनि WhatsApp एबा इमेल एड्रेसआव दैथायहरनाय जागोन। अनलाइन पेमेन्टनि गेटवेआ जाबाय www.bodolendinkongtelevision.com आरो अनलाइन बेंक ट्रेन्सफारनि गेजेरजों बुकिं खालामनायनि थाखाय खेन्दा जमा होनायनि एकाउन्ट नाम्बारा जाबाय एकाउन्टनि मुं बडलेण्ड इंखं टेलिभिजन बेंक एक्सिस बेंक ब्रान्च बिजनि एकाउन्ट नाम्बार 91902086222730 IFSC कड UTIB 0003874 खालामदो बुकिं आरो नायफैदो बडलेण्ड इंखं टेलिभिजननि स्टुडिअ हलाव बडलेण्ड डेन्स मास्टार सिजन 1 ट्रायल हाबाफारि।